सेनं सालबारि गामियाव थानाय बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा रुपाथि मायथाइ सान फालिनो साखाफारा। चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलनि सेनं सालबारि गामिनि रायजो राजाफोरा बोहैथि दाननि 28 आरो 29 अक्ट' खालारखालि सेनं सालबारि गामिनि बाथौ मन्दिराव 25 बोसोर आबुं जानायखौ लानानै रुपाथि मायथाइ सान फालिनो साखाफारा जाबाय। बे हाबाफारियावनो गोबां गेदेमा आलासिफोर नुजाथिगोनखौ खौरांनि गेजेरजों फोरमायदों। सेनं सालबारि गामिनि बाथौ सिबियारिफ्रा लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानो ओनसोलनि बाथौ सिबियारिफोरखौबो खावलायो। दिनैनि जोंनि खौरां मेल लानायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बे सालबारि बाथौ मन्दिरखौहाय 2000 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। दा बे 2000 मायथाइयाव गायसननानै दिनै फैयै फैयै 25 बोसोराव आगान सुरबाय। बे 25 बोसोरनिनो जोङो दा रुपाथि मायथाइ सिलभार जुबिलि खुंनो थाखाय थाग थिग खालामनाय जाबाय। दा बेखौ असिला लानानै जोङो दा बे सिलभार जुबिलि खुंनो थाखाय साननैनि हाबाफारि लानाय जादों। 28 थारिखआव जाहैबाय जोङो बे गोथार बाथौ साननि सिलभार जुबिलिनि जोङो माने गोथार फिरफिला उरायहोगोन फुंनि 8 रिंगायाव। आरो बे फिरफिलाखौ उरायहोगोन जोङो आलासि लिंहरजानाय दंखायो। बे फिरफिलाखौ उरायहोगोन जोंनिनो मानव गिदिर जोंनिनो गावबुरा, बे गामिनिनो गावबुराया बिरहोगोन। बिथाङानो जाहैबाय अनेन नार्जारि, समाजनि गावबुरा बिथाङा। बेजों लोगोसे जुनेन नार्जारि, बिथाङा बे सानैजों फिरफिलाखौ उरायहोनाय जागोन। बिनि उनाव जोङो फिरफिला उरायखांनायनि उनाव जोङो गोथैसि रुंसारि बावनाय जागोन। आरो बे रुंसारिखौ जोङो बावगोन जोंनिनो बे बाथौ मन्दिरनिनो गाहाय पुरहित सानै दङ। बिथांमोना बे गोथैसि बावनाय हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंलांगोन। बिनि उनाव जोङो बे मुख्लं बावखांनायनि उनाव जोङो बाथौनि मेथाइ माखासे खननानै जोंनि बनि हाबाफारिखौ फिरफिला उरायहोनाय हाबाफारिखौ जों फोजोबगोन। बे फोजोबखांनायनि उनाव जोङो मन्दिरावहाय 9 रिंगायाव फुंनि जोङो मन्दिराव बाथौ प्रेयार खालामनाय जागोन। बाथौ प्रेयारनि उनाव जोङो बाथौ प्रेयार जोबनायनि उनाव जोङो बेलासियाव जानाय लोंनाय थागोन, जामुं जानाय होनो बर'आव। बिनिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगायाव जोङो ओइदिनखालि 28 थारिख 7 रिंगायाव मोनाबिलियाव कालचार हारिमु बादायलायनाय जोंहा हरनि 10 बाजिसिम जोङो हारिमु बादायलायनाय थागोन। ओइदिनखालि 28 थारिखनि हाबाफारिया बेहायनो जोब्बाय। आरो नेक्स्ट 29 थारिखआव जोङो गेवलां मेल लानाय जादों। गेवलां मेलाव जोङो गोबां आलासि हांख्रायनानै लाबोनाय जादों। बे आलासि बिथांमोना जाहैबाय बे गेवलां मेलाव गाहाय आलासि बिथांमोना जोंनि बाथौनिनो सेन्ट्रेल बाथौनि एबा मिरु गुदि बाथौ धोरोमनि आफादगिरि मानव गिदिर देदला मांग्रा गयारि बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिथाङा नुजाफैगोन बाथौ धोरोमनि जानानै। बेजों लोगोसे सासे आरो दंबावो गाहाय आलासि बिस्वजित दैमारि, बिथाङाबो गाहाय आलासि महरै जोंनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। बिथाङानो जाहैबाय आसामनि स्पिकार, आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि बिथाङा स्पिकार दिसपुर गुवाहाटीनि। दा बिनि उनाव जोंनिनो बिटिआरनि CM मानव गिदिर प्रमद बर' बिथाङाबो जोंनि बे गेवलां मेलाव आलासि महरै नुजाफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ मावफुंलांगोन, जाफुंसारहोगोन। आरो बेजों लोगोसे गोबां जोंहा आलासि दंबावो। लकेल EM बिथाङाबो सार रन्जित बसुमतारी, लकेल EM बिथाङा बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM बिथाङाबो बे मेलाव बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे क'क्राझारनि गोदो BTCनि एक्स डेपुटि चिफ मानव गिदिर खाम्फा बरगयारी बिथाङाबो आलासि महरै नुजाफैनानै बे जोंनि गेवलां मेलखौ जाफुंसार होफैगोन। आरो बेजों लोगोसे गोबां लकेल इन्टेलेक्सुयेल मानगोनां मेलेमजिबि बिथांमोनाबो जोंनि बे गेवलां मेलखौ नुजाफैनानै मेलखौ मेहेरगोनां खालामफैगोन। बेजों लोगोसे
जोङो मोनब्रै आनसलिकनि आस्राबारि आनसलिक बाथौनि बिनिफ्रायबो बे हाबाफारियाव बिथांमोना आनसलिकनिफ्राय नुजाफैगोन आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो खुंग्रिं आनसलिक बाथौनि बिथांमोनाबो आनसलिकनि सिङाव बेसेबां दङ बाथौ सिबियारिफोर बिथांमोनाबो जोंनि बे गेवलां मेल खालि लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे गेवलां मेलखौ जाफुंसारहोफैगोन। लोगोसे बेंटल आनसलिकनि बाथौनि बेंटल आनसलिकनिफ्रायबो जोंनि बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारि 29 थारिखनि जेनाखि गेवलां मेल बे गेवलां मेल बिथांमोना नुजाफैनानै लैहोर नुजाफैनानै जोंनि मेलखौ जाफुंसारहोफैगोन। आरो बेजों लोगोसे सान्थिपुर आनसलिक बाथौनि बिथांमोननिफ्रायबो आनसलिकनि सिङाव बेसेबां गामि दङ बाथौ सिबियारि बिथांमोनाबो बयबो ज' लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन। बेजों लोगोसे एरियानि ओनसोलनि जेसेबांनाखि माने इन्टेलेक्सुयेल रायजो राजा बिथांमोनखौबो जोङो खावलायखाबाय खाथि खाला रायजो राजाफोरखौबो जोंनि बे गेवलां मेलखौ नुजाफैगोन होननानै जोङो गिबियावनो जोङो बिथांमोनजों लोगो लाजोबखाबाय। बिथांमोनाबो जोंनाव बे गेवलां मेल खालि नुजाफैनानै जोंनि गेवलां मेलखौ मेहेरगोनां खालामफैगोन। जोबनायाव जोंनिनो बे दिन गेवलां मेलखौ ओनसोलनि गासै ओनसोलनिफ्राय लैहोर लैहोर नुजाफैनो थाखाय जों बिथांमोनखौ मान बावगोन। मानोना जोंनि बे गेवलां मेलखौ जाफुंसारहोनायनि थाखाय बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर बावनाय थागोन। आरो बे सानैनि हाबाफारियाव जोङो गासैबो ओनसोलनि एरियानि सुबुं मानब गेदेर सुबुं रायजो राजाफोरखौ धोरोम बासियालासिनो जोङो बे गेवलां मेलाव बयखौबो लैहोर लैहोर फैनो थाखाय बे जोंनि गेवलां मेलखौ जाफुंसारहोनो थाखाय जोङो बे बाथौ सालबारि बाथौनि जानानै रायजो राजानि जानानै बयनिसिमबो हांख्रायनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। सोलिफु फोरोंसालि बलामगुरि केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6900451157 बेंटल केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरानगाव केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो धालिगाव केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो मुं थिसनहैदो।